ABSUजों लाफानानै मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोननो आंनि गोरबो सिंनि साबायखर मोजां मोननायखौ बावग्रोबाय। नैबे निशिमा आनचलिक आब' फुलसिमोननाव फुङाव ओंखाम गोजां एवनाय जाबाय थादोंमोन। बे समाव राइफलनि गुलिनि सोदोब खोनानानै जों सानैजों जिउखौ लानानै खारनो एबा खारनो हमो। समाव खौरां मोननाय लोगो लोगो बेलासि समाव खोनाबाय जों साद' अलरेडि गावथार जाबाय पुलिसफोरजों। बेयाव मुंख्लं कमेशनि बिमाखौ जोङो बालागारि फोथारनिफ्राय फोथाराव लोगो मोनो आरो जों बुरखाय बुरखाय न'सिम लानानै फैयो। बेनिनो आंनि लोगो मुस्रि फुंखा महिलारिनि मुस्रि आखाइजों लिरनाय दोंसे मेथाइखौ आं दा नोंथांमोननि सिगाङाव रोजाबनो सिगांबाय। बेखौ आं सिगाङावबो रोजाबहोदों। आदाखौ लांबाय आयो पुलिसफ्रा गावथारनानै दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय। दावहा फोथाराव थैनि बाना बियो दिनै मुंख्लं जाबाय। आदाखौ लांबाय आयो
산동생